Ah, nah, lalu kan nggak? Hah? Ini cara kayak gitu. Lalu. Sekep butuh atar mati. Nonton lem dengan aliknya. Ah, लोगोफोर दायो जोङो नारें जुमब्रा जानो नागिरदों आरोना खावना लाबोदो दे मालायनि लोगोफोर न' खाथि माने खाथि नङा गोजाननि खावनानै लाना फैदो दायो जोङो जानोसै आरोना लेमनानै ओरैबायदि साफा जागोन ओमफ्राय नायलांबाय था लोगोफोर जानायनि ब्लगखौ नारें जानायनिखौ ओरैबायदि लुगैनानै दंमोन ना ओमफ्राय दिनै फाइनालि मोनजाबाय ओमफ्राय जोङो जमा जानो नागिरदों सोर जानो नागिरदों आं खोन्थानो र' नै जा नै बिराद इबायदि लोंबाय थायो नै निसा बुस्थु बिराद माबायो इयो बे दैसो फाग्ला बे दै दैसो दायो लेमनोसै लोगोफोर नै लेमनोसै बेखौ सेखेब बुथुवाथार माथो नोंथ' लेमनो रोङालै इखो खुलुमबाय लोगोफोर आंनि मनज बि क्रिएसन इउटुब चेनेलाव आं बुहुत गोबावनि उनाव दिनै माने नारें जानो लुगैनानै जाबाय ओमफ्राय बेखौनो माने नोंसोरजों एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबाय आरो लोगोफोर नै बे बुस्थुखौ मोनजायैया बुहुत गोबाव जाबाय ओमफ्राय दाना बेखौ जों गामियाव नुथारलाबो गैयाना बिफांफोराबो माबायदि जानाय नायनोसै मोजां ना नंगौना नङा गोदै नंगौना नङा गोदैथ' माव जानो एसे गोखैस्रो जागोन आरो मालायनिसो दै आं दहाय खावदो होनदों ना खावाखै लोगोफोर माबा बिनानै लानानै फैदो नुनानै मार फाग्ला हाबनानै बिनानै लाना फैदो आरोना नुनानै लोगो लोगो ओमफ्राय जाजोबनो हाया नायनोसै गोदैबा खालामनो हायो ओमफ्राय सासे हाग्रा ओमफ्राय आलुआ बेखिनि आलुखौ होनानै लोगो इयो जानो हागोन हाया मिथिया ना ओमफ्राय आं गोखै बाथाय हायाबा थाइसे थाइनै थानो नाङा थाइनै ओइ गोखै थाइबा सिनि नामा सिनि नामा मा होनांगौ सिनि एसे एसे होनांगोन ना मायो मायो मा बिराद नोङो मेथाइ लाबोनानै ओमफ्राय दोनखुमा फैयो फाग्लासो ख्रेब ख्रेब जाबाय थायो सिरि सिरि आरो ओमफ्राय रावनोबो होआ मनस्टि सिङाव दोननो हाया लोगोफोर जाजोबो बि ओमफ्राय निजोरा आं फांगोन बेखौ सिखाया मा लेथ्रा नोंसोरना सिखाया मा लेथ्रा बेबो हा जाला नारें जासिगोन ना जानोसै ओंखाम जाथारगोन नोङो जानोसै ओंखाम जागोनलै फुंनि मा जायो मिथिला मादै माने बिमादै enggak loh masih ulang aja एसे आं दा मा सोरबा फैबा एसे बिदि गोसोम दं ना kita apa nih nggak apa nih ini film sih ini pak जानो हागोन ना हाया फैदेरगोन फैनायालाय एसे बिसबो जागोन नै फिसासो आरो नै थाइनैखौ लेंसै र' एसे लेमखांबाय नै लोगोफोर एबारे इल'सै लेमखांनानै बेखौबो माबाखाबाय आरो बेबायदिखौ हाखाना गाराबा जि माबा नागिरा आरो नारेंआ गोरलै रखमथारलै थल' थल' गनो नागिरा आरो बिदिबाथाय दानि थल' थल' गबाय एबार बिदि खालामनानै गोखैबाथ' जानो हानाय नङा आरो बारा बुरजा ओंखारासै एसेल' ओंखारबाय थायोआनो जानोसै नै दायो लोगोफोर ओरैबायदि आं आखाइजों दांनो गिदों दै मानो होनबा आलु गोना बिराद आलु गोसा बेनि थाखायनो माने आं सामुससो जानोसै आरोना नोंथांमोना लेबेल होननो नाङा बिराद आलु गोसा बेनि थाखाय माने आङो आलु जानो गिनानै सामुससो जानोसै बिराद टेस्टि जाफैदो ओमफ्राय बारा आलु गोसा जादों खिन्थु बरिया गस्ला गानना जाफैदो आलु गोसा जालै सिलाबनि मोनजाबाय दाना आंनि सिलायना नालाय बारा जाफैयाबा लाबावगोन सानैसो जा दे लाजिबावदोसो नै फाग्ला बिदि नों जानानै देलाय
जानाय नाय Ini tuh gue isi. आं जानाय नाय मोखां खोनुवाखैलै जानाय नाय Sungketnya mau boleh. ha gejak जालायबाय Ada ala waktu ini. Itu nggak ada. ha Gue itu nggak ada. neng जाना दिनसैलाय Oh my god. ha Tahu. गोथाव Oh my god. 이게 뭐야 너는 아 nah lalu sana nggak hah Ini cara kayak gitu. thật lalu wah Soalnya lại vào cái đi không nào itu tuh sung sana. không là lại vào cái đó Nung saya sekolah pernah ada. thứ này nó thằng cái đó đang thầy sẽ bố ra nào thứ này nó thằng cái đó đang thằng đó là nó phải được ít xếp xẻ lại một thứ nữa Ya ya. Kanan loh. Itu kan. hãy đến nặng là giả dùng xin nữa Con hột lép cái này. kia cái mà đi giả không bay lên cái bờ rồi bây đi alo cái sa alo dùng các bạn cái lâm sự bер na hak lah destina giả không bay lên cái bờ rồi bây đi cái thau khar na आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिबखौबो आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ लोगोफोर जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै आंनि चेनेलखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर टाटा बाय बाय लाभ इउ अल